फैबाय दागे जागमानि जुगनि जागमानि हानि बांगैनि बर' मा खायखा जे साइमे जे जोंनि राजा दङहाय कायसा जाति कायसा दखानाव बेयावनाय होनै बसिनि इसोरनि दुर हिसाबै जोङो नायगरनानै बागै रबजा जों माहायखे जोंनि बोखागो ज'खौनो बयबो जाबो बेबा ओ बर'ल' जे गणतन्त्रनि जराव बर' मनो एक्सेप्ट खायमेया हानि बागै बर' फैबाय दागे जागै बर'नि पार्सनेल इन्टारेस्टनि बागै जे दागेनाय रं दागेबै बर' बेमुं सासेयाखैनो माखायखा जोंनि गुबाग्राबो गयखा जे अमाहाय बर'ल' जोंनि बुजियावै सामखायनाय दङ मोनसा ताखायदि हायनो गुबाग्राबो साखा जों बिस मेन्टेन माखायनाय जों ज'खौनो बोखाबो दलिमानि दङ दख' नांगौनि दङ दानि जोंनि गुबाग्रानाव अमाहायखे खायमानि अपमान खायमानि गायसा जातिनो अपमान खायमानि लाय गायसा जातिनो हिंसा खायमानि लाय जोंनि ज'खौनो गुसु बेरामाव दंनाय जोंनि राजा जोंनि गुबाग्रानि जों माने दंमानि न'सि अमाहाय खायो बे जों साबाबै जलेबानि मावनो गैयाबा जों जलेबै मन बुलायनाय दावलायनाय अमाहायखे टावान सखो मनसे दंखे जानाय जारा जोंनि गुबाग्रानि खानसानो बयबो जानाय खानसानो बिसिगि दखानो दिसानाय हनै वानसनाय र गुबाग्रानि मेसेजनो जों फल' खायनो नांनाय बसनो फोरोंमानिनो जों फल' खायनो नांनाय बर'जोंनो जोंनि गुबाग्रानो जे सोखानो नायसिरेथों जों हामजामानि बिसिगि बर'नो फोरोंमानि नांनाय जों न'खा जोंनि जे खायनाय र बिजेपिनि खायनाय र बर'नो सन्मान नगै मालाखा नगै तलां थांखा माहायरखैबो जों खोनाखा जे दागेनाय र बेलायनि देरसोंजाखा बेलायनि हामजाखा जे जोंनि बर'बायनो जोंनि देप्रासाबायनो बर'नो सन्मान नगै मालाखा नगै तलां थांखा माहायरखैबो जों खोनाखा जे दागेनाय र बेलायनि देरसोंजाखा बेलायनि हामजाखा जे जोंनि बर'बायनो जोंनि देप्रासाबायनो जोंनि देप्रासानि राजानो हायखाय नाखा हानिबां बर' बेलाय गोसि बर' नायो जे बर'नि इन्टेनसन अमाहाय जोंबाय जोंनो बुलायगोन जोंबाय जोंनो नायसिरे रगनि जोंबाय जों तालायनानै सुथारनायनि अमाहाय जोंनो ओंलायथों हाय दिनै बर' खायनोसै गैयाबा जों मा वानसनाय मा बुजिलायनाय जोंनि गुबाग्रानो हायखे खायफानो जत लुग्रना बयबो सानानै मोसौबो जों पिस मेन्टेन माखायनाय पिसफुलि जों गाहाम खालायबै बोखानो गोरा खालायबै वानसलायबै जे गुबाग्रानि हामजा रमानि न खानसानि बिथिंदै जोंनि दिप्रासानो जों बाहायके बोसकांगो गुसुबो गारहोनाय अमनसि जों मा वानसनाय दै जे अमाहाय सामन सिद्रा दाननाय र हायनो वानसलांथों जे भबिष्यतआव अमाहाय दाननांथों बर'खौ उल' बुजिनाय जे मा बुजियाखै दंमोनो बुजिरनायनि दायित्व सिनि फियाबा बाक्सा बुजिया जा दंबो खबर दंबो मेन्टेलि बर'नि डिसेबिलिटि दंबो जे बुजिगुवानि मत बर'नि जुगबोरै अमाहाय बर' रफोरनो न'खर रखांखे खाङो अबर न'खर रफोरनो खाङो खायनाया फियाबा बुनो हर रया खायनायनि बागै जों बर'नो इसाखौ काहा लाकाहा सालैफोरनो बुजावै मा दंनाय बे जों अ थानसानि मारिनोसि जों पतर मा खालायनाय हानि बागै जों कुनो हिंसामूलक आचरण खाया नायसिरे लाइमोन आचरण खाया व्यवहार खाया नायसिरे लाइमोन बिसिंति बर'नो जों सास्ति रुनाय अमाहाय टावान संनांथों जत लुग्रना गय लेखा हम তাই ইলেকশন বসুক্তি আপনি পয়সা কালাম মানে প্রভাব কালাইনো जोंनि इलेक्शनाव कुनो प्रभाव खालाया फैयाबा जे गुबाग्रानो संथ'नाय लुग्र गुबाग्रानो जे बिजेपि पार्टी र हिंसा खायमानि जे गुबैनो राजनीति हनै वानस दंनाय र जे जालागैबानो फैयाबा जोंनि गुबाग्रा माने जोंनि गासै जातिनि सिम्बल बनसि लयजाराव जे संथ'नाय र खाना जानाय दंनाय र बर' हयতো बिजेपिनि दं बिजेपिनि जे वार्कार खायमानिनो जालाया होइबानो इलेक्शनाव प्रभाव गोसो खालायनो खालाया ओमफ्राय आं बिसास खाया मोनसे प्रभाव खालाया बाननाय कारण बर' मानसियाव सुदु पार्टीनि नेता गुबाग्रानो हामजा गैया गुबाग्रानो
बर' पार्टीनि नेता हिसाबै सिस्टम हानि बाङै इलेक्सनावबो